खुलुमबाय मोनाबिलियावहाय खनसे आरोबाव हरखाबैनो लाबोफिननाय जादों। टपिकआ जाहैगोन बियो एसे पलिटिक्सनि दिनै खुनु ड्राग्सबो गैया बा माबा मोनसेबो गैया, जेरावबो हाबहैनाय जायाखै बा गिदिंनायबो जायाखै जोङो ड्राग्सनि जायफोरखौ बोखांनांगौ बिथांमोनखौ जों बोखांनाय जायाखै। जाय हक दिनै टपिकआ पलिटिक्सनि सायावसो एसे जालायगोन। UPPL आरो BJP क'क्राझारावहाय मोनसे सासे चेयारमेन, BJPनि चेयारमेन ना, बिथाङा BJPनिल'सो होयो, ओमफ्राय बर'फोरनो सासेनोबो होआ, गुबुन हारिफोरनो होयो। बे आरोखि माखौ होआ होनदों बेखौ नोंथांमोना एसे नायलांबा बुजिलांगोन। न'बो होआनो माबो होआनो। आवगोलो BPFनि आमोलाव फार्स्ट लिस्टआव फैलायनाय न'आवनो, दाथ' न'निनो दावराव, सोरबा मोननायनि दावराव, मोनैनिबो दावराव। मोनग्राफोरा दावरावा जाहैबाय फैसा लायो ना, फैसा लानायनि बा लायैनि बिनि सायाव दावरावा जालायबाय थादों। ओमफ्राय दा बाथ्राया जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बबेबा मा होनना बुङो बे सेसापानि गामियावहाय प्रमद बर'आ सोरनिबा श्राद्धआवहाय थांदोंमोन। थांनायाव बिथांनाव बिदोंमोन जाहैबाय बैसागुनि नामाव एसे होलांदो नामा, बेखौबो होआसै। बिथाङा न'खौबो नायहैजोबदों, बेखौबो माने नायनानै फैबाय, क्लाबखौबो नायहैबाय, बेखौबो होगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बेखौ दिनैसिमबो थाङासै। खिन्थु बेखौ नोंथांमोना एसे खोनासंलांदो आरो नायलांदो। जों बुङोब्लाथ' आरो खोथाफ्रा बारासो जायो बा ओंखारलाङो, माने खोथाफ्रा माने बेफोरबायदि खोथाखौ जुदि जों बुंबाय थायोब्ला दालालनो मानो बिराद कमेडि बुंहरो आरोखि। इन्टारेस्टबो जादों माखासे बाथ्राफ्रा, बुंनाय मानायफ्रा। थ' बिदिब्ला जोङो बै सुबुंफोरनि एसे दावराव जानायखौ, प्रमद बर'नि सायाव बुंनायखौ एसे नायनानै जों लागदिनि, एसे नायना लानानै एसे जों एसे गोसोखौ गोजोन बा इन्टारेस्ट खालामना लानि, नङा होमबा? जों न'नि थाखाय फैदों बे चेयारमेननि सायाव। दा जोंनि न'आ लिस्ट दंजोबोमोन गासिबो, फार्स्ट लिस्टआवनो दंजोबोमोन जों गासिबो। बे न'खौ जों दाबो मोनाखै। ओमफ्राय बे न'आ गोदोनो जों माबानि दिनावनो खेबजानाय, नांगोलनि दिनावनो जों खेबजानाय। बिराद गोबाव जाबाय, जों न' गंसेबो गैया जोंनाव दा। 2016 ना बेसांबानि बेखौ बै नांगोलनि GRS खेबदों। नांगोलनि GRS मुन्थु होननाया खेबनानै लांदों। बे लिस्टआनो जोंनाव फैजोबदों दा गासिबो। बे लिस्टखौ जोंनि फार्स्ट लिस्टआव जों दा फार्स्ट लिस्टनि मानसिमोन जों गासिबो, खिन्थु जों फार्स्ट लिस्टनिया मोनाखै। आरो दाबो जों सेकेन्ड लिस्टनियाव फैगोन नंनानै नेदोंमोन जों। सेकेन्ड लिस्टनिया दाबो सफैयाखै जोंनियाव, खिन्थु मानसिफ्रा मोनजोब्बाय, लुखांजोब्बाय। जोङो दा बेनि थाखायनो जों बे न'नि थाखायनो बे चेयारमेननि सायाव जोङो दिनै फैनाय जादों। आरो बे चेयारमेना दा गावनि आखायाव जेबो गैया, बे खोथाखौ होनदों बियो। चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया? चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथ' चेयारमेन जाखो बे मानसिया? बे चेयारमेननि थाखाय जों बे खोथाखौनो नोंसोरखौ लेंहरनाय जादों। बिनि थाखाय बिसय रायलायनो थाखायनो बे चेयारमेननि थाखाय जों बेबायदि जुदि खामानिखौ जोंनि थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा, होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा। जोंनो मानो नांगौ? जों जेबो जोंनि खामानिखौ जोंनो जेबो मावनानै होनोनो मोनोआबा जोंनो मानो नांगौ? जों गोदोनिफ्रायनो न' गैया, जों खस्थ' खालामबोयै बोयै जों खस्थ' जागासिनो दङ। सोरबा बागानाव मावनानै जायो, सोरबा हाजिरा मावनानै जायो, रावबो साख्रि गैया बेयाव। UPPL सरखारावबो जों दा गोबाव थाबोबाय। UPPL सरखार जानायावबो जों दासिमबो न'खौ मोनाखै। चेयारमेन बियो माबानि मागुरमारि BCDCनि दिम्पोल नाथ जुगि। नोंसिनि न'नि नामखौ सोर दाना? सोर मानो दानदों? साबेसेनि मानसिफ्रा नाम दानजादों दायो? दा सोर दानदों? गावसोरबो जों दानाखै होनो। आरो दाना बे सोरनाव सोंनो मोजां गाज्रि फैदाखै फैदों। दा जों मैया जों गामियावबो सासे प्राइमारिनि मानसि दंमोन नालाय, बेनाव सोंहैदों। दा रावबो दानाखै। दा चेयारमेनाव सोंनांगौ जानानै फैबाय। बेबो दानाखैबा बेबो दानाखैबा सोर दानखो? आरो दानाखैबो होनो, जेबो मोजांबो होना। ओमफ्राय आंखौबो बियो सियारखौ बोथ्रोदलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो। खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै, आंनाव मबाइल गैया। जोंनाव न'आ फैजोब्बाय, लिस्ट अलरेडि फैखाजोबनानै दङ। जोंनो बे न'खौनो दाबो मोजां डिटेल खोथाखौनो बुङा बियो। आरो गामिनि कयेकजन दङ, प्राइमारिनि प्रेसिडेन्टफोर दङ, बिसोरबो सालायनो रोङा। मेम्बार दङ सासे, मेम्बारखौ बिसोरो जोंनिखौ माबानो खालामा, गुनखौनो दोना मेम्बारखौ। UPPLनिखौ प्राइमारि गावसोरनो सालायजोबो, मेम्बारखौ नायफात्ता खालामो बिसोरो। चेयारमेना मा पार्टिनि? चेयारमेना BJPनि। बियो BJPनि, बिथाङा खालि BJPनि माबाखौल' नायो बियो। जोंनि जायगा बे जोंनि बड'लेण्ड जायगायाव जोङो ST मानसि, जोंनो STया मोनथाय दङ। आरो जोङो सब खिसु जोंनावनो पावारा जोंनावनो दङ। जोंनि बर' माबायाव लिडारफ्राबो जोंनि बर'जोब,
प्रमद साराबो जेनेबा जोंनाव फैखांबाय सैसाबानि गामियाव रमेश नार्जारिनि साराव फैदों बिथाङा न'खौबो नुलांखाजोबनाय सैसाबानिखौ प्रमद सारा खोथा होलांदों क्लाबनिबो खोथा होलांदों दासिमबो फैयाखै प्रमद सारा आरो जोंबो सार जोंनो अननानै बैसागुनि एसे होलांदों होन्दोंमोन बिथाङाबो जोंनो होलाङाखै जोंखौ दाथ' बयबो खोनाखाबाय जानांगौ सार प्रमदानोथ' मानो खोथा होनानै बे बैसागु समाव रायजोफोरा मालाय बयबो बैसागुनि गोदान बोसोरनि बयबो एसे रंजायो जानाय लोंनाय मालाय बे समाव खमसे खम एसेथ' सार प्रमदाथ' मालाय बिटिआरनि CM जाबाय बिथांमोना पकेटानो गरमानो गरम थान्दा जायाना 5 बोसोरसोआ ओंखायनो होबोबानो जायोमोन दालाय मानोथो मिडियाफोरावलाय बेफोरबायदि रायखांजानो लुबैयो होमबा सार आं दिनै सारखौ एसे गोसो गोथारै सार होननो लुबैदों ओंखायनो दिनैहाय सार होननाय जाबाय थ' नोंथांमोना बावहाय जुदि गोरोन्थि नुदोंब्ला बा माखासे बाथ्रा बुंनाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा होगोन होननानै आं सानो लोगोफोरा बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि